खुलुमबाय, बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 7 डिसेम्बर 2021 मंगलबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां सिगां फरायनो लादों मेष राशि, गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां, गोबां मोजां मोजां खाबु फैनो हागौ, जेरावबो देरहासार जानो हागोन, सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननो हागोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, देहाया मोजाङैनो थागोन। नाथाय अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, गोबां धोन आरजिनोबो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन, बिमा बिफानि बोर मोनगोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन, गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। लाइमोनफोरा मोजां खौरां मोननो हागौ। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि, गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोबां खामानि मावनो गोसो दुंखांगोन, नाथाय अब्लाबो मावफुंनो गोब्राब जागोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा देबोर नांगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। समाजाव अदेबानि मान मोननो हागोन। रांखावरियाव मोजां होनजायो, गोबां धोन आरजिनोबो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, आयाबो बांगोन, गोबां मुलाम्फा मोननोबो हागोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गोबां रोखोमनि देहायारि जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। गुबुननि हेफाजाब लानांगोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो मावफुंनो गोब्राब जागोन। लोगोफोरनि अनसायनाय मोनगोन। गोसोनि साननायफ्रा देबोर नांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। मिथुन राशि, गिबि हांखो ख स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। सोरनिबा सायाव गोबां रागा जोंफ्रांनो हागौ। गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन। मोननो लुबैनायखौ मोननो हानाय नङा। लुबैनाया बांद्राय जागोन। गोसोखौ दिनै जोबोर आला खालाबो मोनगोन। गोसोआ जोबोर लोरबां जागोन। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव खहा जानांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। समाजावबो मान मोननो हागोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। सोरबा लोगोआ गाज्रि नोजोर होखोमानो हागौ। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफोरा अदेबानि मोजां खौरां मोननोबो हागौ। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। कर्कट राशि, गिबि हांखो द द ह। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोबां बिथिङाव नेगेटिभ साननाय फैनो हागौ। सोरबा लोगोजों रायखोमा जानोबो हागौ। गोसोआ दिनै गोजोनै जागोन। गोबां मोजां मोजां खाबुफोरा एरायलांनो हागौ। गोसोनि साननायफोरा देबार नांगोन। गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव अनलायनाय फैगोन। देहाया नाथाय बारा मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। हरखाबै देहायारि जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर उसाव बादाव मोनगोन। गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजावबो मान मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन। सिंह राशि, गिबि हांखो म थ। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। बयजोंबो गोरोबनो रोंगोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन। गोबां मोजां मोजां खाबु फैनो हागौ। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोनगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोननो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। गोबां धोन आरजिनोबो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। न'खराव दिनै बिसि फिसानि गेजेराव अननानै फैगोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। देहायाबो मोजाङैनो थागोन। गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कन्या राशि, गिबि हांखो प ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। गोबां धोन आरजिनोबो हागोन, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजाङैनो थागोन। गोबां सुबुंजों लोगो मोनज्लायगोन। सोरबा रोंगौसानिफ्राय सुबुरुन मोनगोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन आरो गुबुनजों अनसायजागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ। तुला राशि, गिबि हांखो र ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गुबुनजों मान होजागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ मोननोबो हागोन, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। न'खराव बिसि फिसानि गेजेराव अननानै फैगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। माबा मोनसे बेसेन गोसा मुवा मोननो हागौ। गुबुननिफ्राय बाख्नायनाय मोनगोन। गोदान थांखि लानो रोंगोन। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ। गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृश्चिक राशि, गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुननि अननाय आरो अनसायनाय मोनगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुनखौ अननोबो रोंगोन आरो अनसायनोबो रोंफिनगोन। समाजाव लोगो लेवा बांगोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनो खाबु जागोन। गोसोआव गोग्गो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गुबुननिफ्राय हेफाजाब मोनगोन। गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। न'खराव बिसि फिसानि गेजेराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनोबो हागोन। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। गोसोनि साननायखौ फोरमायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। धनु राशि, गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। जायखौ बांसिन फोथायो बेनो खहा खालामनोबो हागौ। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। मावनो हानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोनि साननाया नाथाय अब्लाबो जाफुंगोन। रांखावरियाव मोजां। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव सोरबा आलासि फैनोबो हागौ। देहाया दिनै मोजाङै थागोन। बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां मोननोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। मकर राशि, गिबि हांखो ख ज। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गुबुनखौ फोथायनो गोब्राब जागोन। गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथुबो मोनगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा गोबां जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। गुबुनखौ मान होनो रोंनाय नङा। गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै मावफुंनो नाजायोब्लाबो मावफुंनो हानाय नङा। रांखावरियाव मोजां, आइया बांगोन, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनोबो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन। सोरनिबा सायाव गोबां रागा जोंफ्रांनोबो हागौ। गोसोखौ हमथानाया गाहाम। न'खराव दिनै अननानै फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। कुम्भ राशि, गिबि हांखो ग स स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। जेनिबो आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन। गुबुननि अनसायनाय मोनगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायगोन आरो गोबांनि अनसायनाय मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। गोबां धोन आरजिनोबो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननोबो हागोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मीन राशि, गिबि हांखो द स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोबां मोजां मोजां खाबु फैनो हागौ। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि अनसायनाय मोनगोन। रांखावरियाव मोजां, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो, जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।